खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायदेरबाय। दिनै 16 आगस्ट बुधबारनि फानजामुथिखौ फरायसिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। नखराव दावराव दावसि जागोन। बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायगोन। सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। वृष राशि। मावनाय दांनायाव गोसो होगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोआव गोहो बोलो सोमजिगोन। मिथुन राशि। साबधान, जानाय लोंनायजों देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ। जानाय लोंनाय समाव सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। कर्कट राशि। साननायफ्रा जाफुंसारगोन। गोसोआव जा सानो गासैबो साननायफ्रानो जै जागोन। गावनि थांखियाव सौहैनो हागोन। सिंह राशि। नोंथांनि सिगाङाव दिनै जेंना नुजाथिगोन। सोरखौबा गाज्रि रावजों रायफ्लांनो हागौ। गोसोआव गुबुनखौ गाज्रि मोननाय सोमजिगोन। सांग्रां जानाया नोंथांनि मोजां। कन्या राशि। गोसो होनानै खामानिफोरखौ मावगोन। नोंथांनि मावनायखौ नुनानै गुबुना बाख्नायगोन। गावनि मोजां आखुजों मानसिफोरनिफ्राय बोर मोनगोन। तुला राशि। खेला दुला गेलेयोब्ला नोंथाङा देरहासार जानो हागोन। गावनि नाजानाय मावनाय दांनायजों गुबुनजों अनजागोन। नोंथाङा गुबुननिफ्राय दानबान्था मोननो हागोन। वृश्चिक राशि। गोसोआव गोबां साननाय सोमजिगोन। साननाय हनायजोंनो गोसोआ लोरबां जागोन। मावनाङै खामानिखौबो मावफ्लांगोन। गोसोआव गिनाय सोमजिगोन। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायनाय जागोन। नखराव दावराव दावसि सोमजिगोन। बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रानायनि मिजिं दं। नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। मकर राशि। गोसोआव दुखु दाहा थानाय नङा। गोदान लोगो मोनगोन। नोंथांनि लोगोआ बांगोन। लोगोरिफोरनि फारसे अननाय बांगोन। कुम्भ राशि। मोजां सान। जेंना जेंसिनिफ्राय गोजानाव थागोन। गोसोनि साननाय हनायफ्रा मोजां जागोन। गोसोआव सान्थि फैगोन। मीन राशि। गोसोआव गोबां दुखु दाहाजों सौसिनो गोनां जागोन। मावनाय दांनायफोराव गोबां जेंना जेंसि सोमजिगोन। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।